आयौ नै बुरजाथार दङ नै जोंहा अबाव फैदों खोन्था मा निलक ना मा होनलाय निग्लक होननाय अरुणाचलाव फैदों दै पिकनिक जानोसो फैदों पिकनिक बे एरियायाव माने पतंजलि हार्बेल माबा खेवनो नागिरदों आरो ना पतंजलि फुड प्रसेसिं नै आरो सैनिक स्कुल आरो अरुणाचलनि ओमफ्राय नै जोंना मानसिफोरा जाग्राफोरखौ लाखाजोब्बाय नै दै बथलबो नै थांगासिनो थ' माखासेखौ लाबोखै हाब्रु गोजाथार ओमफ्राय ओरैबायदि गुवार आरोना बे एरियाया गारिखौ ओइ गुफुर नुदों ना बेयाव गारबोबाय ओइ नै इयो बोरै थांगासिनो थ' मा बुस्थु अदाल फिथाइ ए मैसो दङ दुनाया एवना जायो बादाम बायदि आं जानोसै नंगौ दिनैसो नुदों ओइ नै हरलाय नै अदाल ना मा होनदों अदाल फिथाइनो नै मामि आं जानोसै एवनासो जायोनो बिफाङालाय नै जि गोजौखा दिनैसो नुफेरदोहाय बे अदाल फिथाइखौ आयौ गलांबाय सबाय बिमा बायदि आरो बेयो बुस्थुआ बेखौ एवना जायोनो आरो फैद' थाबो नाङा जों माने मोनसे जायगायाव थांदोंमोन आरो मोनसे जायगानिफ्रायनो डाइरेक्ट बेखौ नायनो होननानै फैबाय आरो ना जोङो जि सान्दुं गोसाखा ओमफ्राय नै गाइस बै ससेनिफ्राय फैयै नैबे एरियाखौ फुरा लांदां दानस्रांजोब्बाय आरो ना बे माने बे माबाखौ हाग्राखौ फुरा दानस्रांगासिनो आरो बेवहाय माबा बाहायनो थाखाय फुरा बिराद गुवार आरो ना एरियाया बेसे होनदोंमोन 300 ना मा होननाय खोनादोंमोन आं 300 बिगा बेखौ माने माबा खालामगोन आरो ना फुरा लांदां खालामजोबगोन आरो बेवहाय पतंजलि फेक्टरि बहायगोन आरो जेनेबा बेवहाय नै दंफांफ्रा बेखौ मालायाबो लांनो हायो नामा ओरैनो ए बे बनखौ लांनो हायो आरो सोंनानै जेनेबा जानला मोनला लांनो हाया नै फुरा नै गाइस नैबेखौ फाकुम होनो आरो जोङो नैबेखौ जि गोरलै खिलिदों हाग्राखौ सनस्रांजोबना दोनदों नालाय नै नागिरगासिनो जों खाना लांखानोसै बेखौ इमान मोजां खानो आयु जि गोरलै खिलिदों बेखौनो फानग्राफ्रा फैसनाखै खोमा हायाव नै बिफाङा गुजोब्बायब्रा बिफाङा गुजोबनानै माबानाय खिलिनाय ओमफ्राय नै खांख्रिखलायाथ' बुंनोनो नाङा जि दंखायो फाग्ला दंखायो खांख्रिखलाफ्रा फैदो फै नै एसेनि मोनबाय आरो दंबावो दा खानोसै थांब्रबाय बे हाग्राबारियाव गोमाफैखो मिन्थिला जों जि हाग्राबारि गेजेरावनो आयौ फुरा हाग्राबारि ओइ माबा टेक्टाक होनदों ना मोननै लानो हामा फै माबायदि मोनदों पपि हाग्राबारियाव फैनानै मोजां मोनदों सबो मोजां मोनबावदों हाग्राबारियाव फैनानै नै गाइस अदाल फिथाइ सोरबाफोर सिनायो नामा नायलाय जै थखा बिफांखौ बुखुजोब्बाय जे नै इसोर खैजिमानि एसे मोजां नै जा दंखायो नै मैगंखौ एसेनि बुरजा मोनबाय जोंहा मैगंखौ आयौ थिखोनो हालायला अबाव थांबाय थाखो नै मानसिफ्रा जै हाग्रा जंगाल जाजोब्बाय नै पिकनिकआ जोंना परथा ओंख्रि मिस्टि मामाया लांथिया जाबाय बेनि थोरसिनो आयौ नै बिराद खैजिमा माबाबाय मा बिलाइ मोनलाय बियो थाराय बिलाइ जासां जों
อะไร औ बे हाग्राबारि पिकनिक जानो फैखोलै मिथियानो दैबो गैया जेबो गैया बेलायदो नङा होनदां दै जरना जोंनिखौ जरना दै मोनलाबायाहाय नोंसिनि कार्बि आलं बायदि खैजिमा बाहा नागिरदों नै थैखागोनसो मोस्रोमा बिरगासिनो नो ओइ थांना फै सुगु जायो गोलैनानै सिङाव खैजिमाजों मामफाव जाजोबगोन साइड साइडनिखौ नायब्रा जोङो जाखांबाय जाखांना दसे जिरायदो खैजिमा नागिरनाय बिसोरो ओमफ्राय नै बिसोरो बेवहाय बन खावदों आरो बन सिखावफोर बिसोरो पुलिसजों नुबा लांजागोन बिसोरो जेलाव ओमफ्राय नङालै ओरैनोसो होनदों बिसानि बिदाया माने बेखौनो कन्टेक्ट लादोंनो ओंखायनो बिसा माने लानो मोनोनो आरो ना बन सिखाव बन सिखाव थिखादारानो बन दानो नामालै थिखादारबावसो नामालाय जोंहा खैजिमा हाननो थाखाय संग्रायबो बानायखाबाय जा मोजां नै प्लास्टिक आरो ना नै बिदि प्लास्टिक मिटार प्लास्टिक बेखौनो माने बरियाना संग्राय बानायबाय आरो आनैनि आइडिया रोंसोयो माथो नोंलाय मोखा गोजा जाजोब्बाय ओमफ्राय बेसेरा नै खैजिमाखौ मोनसे मोनबाय बासाखौ खिन्थु दंना गैया मिथिया राननायसो खोमालै मा होनदों राननायसो खोमा मिथिया ओमफ्राय मामा मोना बै नै गारियाव बन थिखोगासिनो आरोना बिसोरो मानसिखौ सिनायदोंना सिनाया मिथिया सान्दुं गोसाथार ओमफ्राय नै कमप्लिट जाबाय संग्राया नायनो संग्रायखौ ओइ खोन्थालाय इसोर नाय मोखांखौ खोला मोखांखौ खैजिमा बाहा नुबाय जों ओइ नै नै बेयाव गोलैदों बैनियावबो दं खैजिमा सान्दुं गोसायाव फै आरो बे आंनि सायाव फै आयौ नै बुरजाथार दङ नै खैजिमाया जै स्र' स्र'खा इसर खैजिमा अरजाला जोब्बाय नै ओमफ्राय मानसिफ्रा फाग्ला मामाया एखे नागिरहैबावबाय आरो बैयाव थाबोबावबायसो एसे हा सोदोलै मारै मोनदों अरुणाचल हाजोआव बरिया खैजिमा नागिरफैनाया आयदाय आयदाय अरजोब्बाय आयदाय बिमाया लाना खाजोब्बायलै मानसिया दङ बिदैफ्रा बहा बिराद बिदै दंखायो बाहाल' मोननांगौ बाहासेल' जेने थेने होनबानो नै दासिम जों बाहाथाम जाबायना जों नागिरनाया बेनियाव मोनसे मोनबावबाय बुरजा हो इदि एनाबो बुरजायानो माने जि मोजां मोजांखा एना बारा बिमा जानो नागिराखै ना ओमफ्राय नैयाव बिराद गिदिर बासा दं बेखौ बोनो नागिरदोंमोन माहे दंफांखौनो दानफायनो हाया नामा मेंजोब्बाय ओरैबायदि खस्थ' खैजिमा नागिरबायलै दिनै भगबान जाने नै पतंजलि
फुड्स लिमिटेड इनिफ्राय फैनांगौ इनिफ्राय फैनानै इयोथ' आर्मि सैनिक स्कुल ओमफ्राय ओरैजाय नै फुरा गिदिरखा एरियाया ओमफ्राय दा जों थांनो ओंखारबाय जों जि गरमबाय नै जोंना खैजिमाया जि खस्थ' बेखौनो नागिर फैबाय बुरजायैनो मोनबायथ' ना हालदैयासो बुरजासिन नुवाखै हा नङा बिमायानो गैया नुवाखै इला बिमा इला नङा इमान स्र' गिदिर गोजा नुवाखै आयौ हालदैया नै मुसुमाबो ओंखारखादों नामा बिलाइ बिमा बोराया एक्सट्रा जाजोब्बाय नै बिमाया ओमफ्राय नै गैला इयाव इस्सा नै बिमाया मासे फिसा देलाय बेखौ गारदो इखौ फिसा जाजागोन ना जागोन बेखौ दाउआ जागोन सयथिबोलै स्र' जाखाबाय नै खैजिमा बिदैया साफा खालामखांबाय रग' नै इयो दाबो जिन्दा नै ओमफ्राय नै जोङो दायो बे माबायाव थांनानै मा मैगं लाबोखो होनबा इयो जाहैबाय पाकुम जि गोरलै रोदोमना दंमोन भगबान जि बुरजा लाबोबाय नै बेनि उनाव नै थाइगिर बेनि उनाव इयो खांख्रिखला बिजौ भात केरेला मा होनो भात केरेला बिजौ ओमफ्राय इखौ सायबाय दं नै जानोसै बेखौ माजों रुगोन बिलाहि नाजों रुगोन बेखौ ओमफ्रायो बेखौ गाबोनफोर जागोन भाजि थाइगिरखौबो रुना जानांगौ खैजिमाया एवनो दङ जोंना जगाबा थांना फैनाय पप्पि बबे हाग्रा बारियाव जों मा नागिरदों ना दिनै पतंजलि फुड लिमिटेड बे जायगायाव बुरिया थांनो मोनासै हाग्रा बारियावनो नै खैजिमा बिदैखौ एवबाय जि बरियानो नै खैजिमा बिदैया रागलांबाय होननाया एवबाय थानाङा हमनाया आयौ हमना होग्राबो दंबावो आंना जि मोजां ना जि गोथाव जानोसै जोंहा खैजिमा बिदै बेनि उनाव जानानै इदि दोनफैबाय बेनि उनाव नै इयो दाउ बेदरजों आलु फिसा भाजि सारायानो फिसाद्राय जाबायहाय हमथा जाला आं सानदों माबा मा होनोमोनलाय मायो जाबाय आमलाय